45 मायथाइनिफ्राय राङिजरा गामिया फरेस्ट भिलेज हिसाबै राङिजरायाव दङमोन। नाथाय दुखुनांथावै थांनाय सरकारा 2008 मायथाइयाव बे राङिजरा गामिखौ फार्स्ट एडिशन मानास नेशनेल पार्कआवहाय सोनानै लांनाय जादोंमोन। नाथाय जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बर' गामि, उराव गामि, सान्थालि गामि बे मोनथाम समाज थानाय जोंनि बे राङिजरा गामिखौ दिनै 194 न'खरनो लैंड टाइटल सार्टिफिकेट एबा लैंड होल्डिंखौ फरेस्ट भिलेज हिसाबै लैंड होल्डिंखौ दिनै जोङो होफिनबाय। बै माबाखौ 2008 मायथाइनि फार्स्ट एडिशन मानास नेशनेल पार्कआव सोनायनि माबाखौ केन्सेल खालामनानै गतिके जोंनि थांखियानो जादों गासै जोंनि बिटिआर हालामाव थानाय हानि जेंनाफोरखौ फोजोबनाय। मानोना बे हानि जेंनाखौ लानानैनो जोंनि गावनि गेजेराव सैलायलाय जादोंमोन, नांलाय खमलाय जादोंमोन, हारिजों हारि दाङाबाजि जादोंमोन। बेफोर गासै जेंनाफोरखौ फोजोबनायनि थांखिजोंनो जोङो जोंनि नांलायनायनि दाङाबाजिनि मुल मन्त्र हानि जेंना, बे जेंनाखौ जों फोजोबनायनि दिनै हाबाफारि लादों। आरो बे राङिजरायाबो दिनै 1,06,000 उनाव होनाय हा पाट्टानि उननि मोनसे पार्ट जाबाय। गतिके जोङो नैबे 2 बोसोरनि गेजेराव फोजोबनायनि हाबाफारिखौ लादों। गासै बेवहाय 194 दङ। 194नि गेजेराव गंसे स्कुल दं, गंथाम गिर्जा दं, गंसे ब्रह्म धर्म दं, गंसे बाथौ थानसालि दङ। बेनि अनगा बाखि गासिबो न'खर गोजा। सार बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना नोंथांमोनजों दासिमबो चेलेन्ज खालामो। हाखौ बिथांमोना बांसिन 15,000 होदों 17 बोसोराव। एक बोसोराव बेसेबां गोग्लैगोन? 900 बा 800 गोग्लैगोन। जोङो 3 बोसोराव 1,06,000 हा पाट्टा होदों। होमबा 3 बोसोराव 1 लाख बा बोसोरावनो जोंना 30,000नि बारा जायो, 35,000नि बारा जायो। सार जों खोनानो मोनदों माखासे बिपिएफनि दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा हाखौ नोंथांमोननि बिटिआर सरकारनि हाखौ लाया होननानै गोबां एप्लाइ खालामाखै। खालामाखै। मानोना दुखुनांथावै जोंना हमनानै ला बागानपारा समस्तिनि सिङाव जोङो मोनसे पिजिआर आरो भिजिआर एरियानि प्राय 7,000 फेमिलिनो हा होनायनि थाखाय जेब्ला प्रस्तुति सोलिबाय थादोंमोन, बेनि गेजेराव 5,000या इउपिपिएल सापर्टार, 2,000या बिपिएफ सापर्टार। बै बिपिएफ सापर्टार 2,000खौ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि आखाइनि होनाय फेरेंगानि आखाइजों होनो नागिरनाय हा पाट्टाखौ लानो नाङा, जोंनि सरकारा फैगोन होननानै बुंदों। गतिके आं बेखौसो बुंनो नागिरदों, बिपिएफआ 17 बोसोर हा होगोन होननानै जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ थगायबोखाबाय। 7,000 बोसोर रायजो जाबोनाय बर' हारिखौ गैजायै खालामसिनखाबाय गावसोरल' हा दखल खालामनानै। 1,45,000 बिगा बिपिएफ लिडारफ्रा हा दखल खालामदों गावसोर, किन्तु लाख लाख बर' न'खरफोरखौ हानि मोनथायनिफ्राय जानगाराव दोनदों। गतिके रायजोफ्रा दा बुजिनायनि सम फैदों। जोंहा बिसेस बायदि बुंनांगौ जेबो गैया, सोरबा लायाबा जोंहा बुंनांगौ गैया। किन्तु गावनो भारत बायदि मोनसे गणतन्त्र देशनि जा मोन्थाय, बे मोन्थायनिफ्राय गाव गावनो जानगारना थांगोन, बेखौसो जोङो दुखु नांदों। मानोना जोंनि दिनाव हानि जेंना लानानै जोङो मालाबाबो ब्लाडसेड खालामफिननो नागिरनायखौ जों नागिरा। जाय ब्लाडसेडआ बिपिएफनि दिनाव सानफ्रोमबो जादोंमोन, सानफ्रोमबो जोहोलावफोरनि जिउ गोमादोंमोन, सानफ्रोमबो माने मोनसे नङा मोनसे गाज्रि पलिसिनि गेजेरजों जोंनि गेजेराव दाङाबाजि सृष्टि खालामनो नागिरदोंमोन बिपिएफनि समाव। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।